Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय आङो लावदुमजोंहाय सेलुनावहाय थांनो नागिरदों। ओमफ्रायहाय बियो हेयार काट खालामगोन नामाथाय ना बियार काट खालामगोनबा ओमफ्राय आरो मोनसे श'रुमावहाय हाबगोन आङो ओमफ्राय दिन्थिनो हायोबा मोजाङै नोंथांमोननो दिन्थिनोसै। स' नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो नै दिनैहाय जोङो फैदों फेशन टिभियावहाय जिहेतु आंना सेलुना दाबो अपेनिं जायासै आयौ 1 year नेनांबाय आं मिन्थिबायना गाइस ओरैबायदि गाज्रि जोंना बिल्डारा माने दासिमबो हेन्ड अभार होनो हायाखै दासो कालार फुनगासिनो आंनाथ' इन्टेरियरा कमप्लिट जाजोब्बाय बेनि थाखायनो दा मालायनि सेलुननि एड होगासिनो आङो प्रमोशन खालामगासिनो बा मालायनि सेलुनाव सार्भिसेस लागासिनो ओमफ्राय नै आङो दायो ब्लेक कफि लोंनानै लानोसै ओमफ्राय लावदुमा नै हेयार काट खालामसिगोन आरो ससेल'सो सिनगोन दा एसेल'सो माहा गोमोन जायाखैलै दिनैसो मिथिबाय आङो सोरखौबा नेनांगौ बुस्थुआ ओरैबायदि बरिं आंखौ होनदोंमोन लावदुमा नों माबा मोनसे मेनिकिउर पेडिकिउर खालामजानोबा खालामजानो होननानै ओमफ्राय आं दा रिसेन्टलिसो 15 days जादों खोमा मेनिकिउर पेडिकिउर अलरेडि खालामखांनाय आङो प्रमोसन भिडिअ बानायनायनि थाखाय लेंहरदोंमोन ओमफ्राय गोसो गैला आङो खालामनो थाखाय ओमफ्राय आंलाय सानदोंमोन हौवा मानसिनि खानाय एसे एसे सिनबानो थाबनो जोबगोन ना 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 ओरैबायदि गोबाव माबा फेसियेल खालामजाबाय मायबा हेड मासाज माइबा मासाज सब खालामजाबाय हेयार वाश खालामजाबाय इसोर ओरैबायदि ने बरिं मोनबाय आङो ओमफ्राय माथो खालामबावनो आयनाथ' आं बिराद मोजां मोनखायो मार आयना दङ नालाय ओंखायनो आयनायावनो नायै बिराद भिडिअ फट' लासोबाय आरोना आङो इन्स्टायावबो आङो आपल'ड होलायलायबाय ओमफ्राय लाइटफोरा बिराद मोजांमोन ओमफ्राय नै सासेया खालामगासिनो सिनजागासिनो माने लाइटिंआ बिराद मोजां लाइट फैयो बेयावहाय फट'फोरा बिराद मोजां फैयो नै फेशन टिभि नै बेयावनो फैदोंमोन ओमफ्राय जुरतआव दङ आरोना बेबो नै नुबाय बोरै खालामजादों आं ओरैनो होना बदनामा आहाल' लावदुमा नुवाखै नायनो देलाय मोजाङै बिथिं नायनो साइडथिंबो नै 100 घन्टानि उनावसो बिथाङा फेसियेल हेड मासाज हेयार काट बियार काट मा खालामजाखो
खालामजाखांबाय ओमफ्राय नै दासो सानैजों ज'नानै कफि लोंनो मोनबाय आंथ' खेबनै लोंबाय कफिखौ बे ग्रिन टिसो लोङो बे कफि लोङा आं लोङो मालाबा खिन्थु ग्रिन टि बांसिन मोजां मोनोनो ओमफ्राय आं ग्रिन टि मोजां मोना ब्लेक कफिल' मोजां मोनो ओंखायनो ब्लेक कफि लोंबाय ओमफ्राय दायो थांसै मोजां नुबाय नै ओरैनो आंहा देलायनायाव ओरैनो आंहाल'सो नाम लोगोफोर होनबा जि बोरैबा खोनायो आंखौ गाइस आंहा देलायनायावल'सो नाम खिन्थु आंनिफ्राय बांसिन लावदुमा देलायो नै देलायनाया बांसिन देलायो नों आंनिस्राय बिराद मोजां जाबाय आरो सिननाया फ्रेश जानानै लाबाय फ्रेश जानानैहाय आङो सुइमिं क्लास लानो होननानै सानदों आरो ना माने आं सुइमिं खालामनो रोङा नालाय बेनि थाखायनो ओमफ्राय दायो दिनैहाय सोंहैगोन आं फिस एन्ड अल बेसेबां मा स' आं नोंथांमोननोबो खोन्थागोन आरो बबेयावहाय सोंहैदों बबेयाव मादों आं बेखौबो नोंथांमोननो दिनैहाय बे भिडिअ'आवहाय खोन्थागोन आरो ना फैदो दानिया आंथ' ओंखारखांबाय नोंथांमोनाबो आंजों फैफादो मोनसेयानो जागोन होमबानो एफा दाम सटे भेजिटेबल्स बानायनानै जानोसै नै मार्केटावहाय माने न'आव थांबासो उनावसो गोसोआव फैयो मिथिबायना जेब्लानाखि शपिं खालामनो फैयोना जेबो गोसोआव थाया न'आव मा दोङो मा गैया ओमफ्राय बिनि उनाव जेब्लानाखि न'आव थांखांबाय बेखौ लाबोनो बावगारबाय उमुखौ लाबोन दिनैसिम माने आङो मोनसेबो बुस्थु बावगारालासिनो थाफेराखै माने गोसोआव नङा सरि उल्थासो होनफ्लांदों माने दिनैसिम मोनसेबो फुल बुस्थुखौ लाबोजोबनाय बिदि जाफेराखै आरोना बावगारखायो मोनसे नङा मोनसे नै मा नांगौ आङो सब सुपार मार्केटावहाय बायनानै लाखाबाय ओमफ्रायहाय आङो दिनैहाय सेलनाव थांनो बानानै न'आवनो माने आङो नेल एक्सटेनसन खालामजानो होननानै नागिरदों आरो न'आवनो लेंहरबाय आङो बेखायनो नेल एक्सटेनसनखौहाय आङो दायो न'आवनो खालामजागोन जा गाज्रि नुयो नेल एक्सटेनसन खालामबाय थाग्रा नालाय नेल एक्सटेनसन गैयाबा जा गाज्रि नुखायो बेखायनो आङो फोननोसै माने लागायजानोसै आरो नै आफ्टर 2 hours boring जबाय थानानै नै बेबायदि फाइनेल लुकआ आं माने फ्रेन्ड्सखौनो बिराद मोजां मोनो नोंथांमोनाबो आंनि सेलना दा बेयावहाय खालामजाफैनो हागोन आरो ना अपेनिं नोंथांमोना सेप्टेम्बरनिफ्राय जिडि बिउटि वर्ल्डआवहाय सार्भिसेस लानो हागोन स' थेंक इउ गाइस